Hello लोगोफोर गुड इभिनिं आं दिनै माइबारियाव माने फट' खेबनो थांनो नागिरदों बेबायदि ड्रेस गाननानै नै गोबावसिम बेबायदि ड्रेस गाननो मोनैया ओमफ्राय नै आर'नाइ लाखाबाय ओमफ्राय माइबारियावहाय फट' खेबनो थांनोसै आरोना ओमफ्राय ग्राफारा बैनो हनै जों सानैजोंनो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो माने आं गोबावसिम माने भिडिअ बानायैयाबो ओमफ्राय दिनै मबाइलाबो गैयामोन नालाय दंमोन दंबाबो माने आं खेबखायाखैमोन आरोना ओमफ्राय आं गोदान मबाइलजों नै ब्लग बानायबाय नै मारै नुदों नोंथांमोना कमेन्ट खालाम केमेराखौ बारानिबो नङा एसे खमनिनो ओमफ्राय नैबे जोंहानि बागान देखायलांबाय थानोसै आं नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा हनै बेसे गोजान नुहुरदोंना लेमजोबदों नै मा जाना लेमा नै सिमबो लेमजोब्बाय ओमफ्राय जोंबो थांगासिनो दङ नै बे माइबारियावनो फट' खेबनो ओमफ्राय नैबेयावनो मै लानायलै सान्दुङा गैले माथो माइआबो गेलेजोब्बाय आथिं गानाय माइबारियाव फैनो मोनैया दिनै फैबाय आं नै जोङो दा लाखांबाय फट' ओमफ्राय थांफिनसै आरोना माने फट'आ एथ'ग्राब मोजां जायासै बेलासिबायमोना सानबो गैलामोन एसे खोमसि जाबाय ओमफ्राय भिडिअबो लानो मोनासै इन्सटाग्राम भिडिअ बानायनो नागिरदोंमोन ओमफ्राय गैया नै माइ फिथाइयासो जा मोजां आङो बिसि प्रडाक्सनाव माने ब्लग हगारिया एसे गोबावसो खालामो नालाय ओमफ्राय दिनै ब्लग भिडिअ बानायफिनबाय आङो ओमफ्राय सानफ्रामबो एबार ब्लग हगारफिननोसै आं बिसि प्रडाक्सनाव ओमफ्राय आं बै मोनसे बानजाय बसुमतारी अफिसियेल दंना बेयावबो आङो मोनसे प्रब्लेमनि थाखाय भिडिअखौ हगारनाय जायाखै ओमफ्राय नेक्स्टआव आङो ट्राइ खालामनानै आं हगारफिनगोन ओमफ्राय नोंथाङा दा बिसि प्रडाक्सनावहाय नोंथाङा बयबो नायबानो जाबाय आरोना ओमफ्राय जों दा मा खालामनांगौ बेरायहैयो ना माथो बबेसिम बेरायहैनो बेरायग्रा जायगायानो गैयालै जोंनिजों नालेंखर दङ माथो सेटहाय बाजिसो जायो नामाथाय हरै माथो दाना दङ आय' आंखौ होनबाय नै नालेंखर दंना हनै बेखौनो थुख्लायनो हालाय आरो नोङो बिजिखाब इखौ बुस्रिदो हनै इलाय गाबाय एसे मोजां थुरा खावसेसो थुदो गाखाबाय
Haydi. Finally, माने जोङो खान्थालखौ खानो हारमा खान्थाल मामलाय नालेंखर खानो हाबाय स' जोंना खानो गोरोंखा बिथाङा सिखायाबा मिथिगोनथाय दा आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनोना माने नोंथांमोना बिसि प्रडाक्शनखौ नोंथांमोना बयबो साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना जायफ्रा मोजां मोनो नायबानो जाबाय स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो माने आङो नेक्स्टआव जों लाबोफिनगोन आरोना बेरायनायनि दाखालिफोर बेरायदोंमोन ओमफ्राय मबाइल गैया ब्लग बानायनो हायाखै बानायनोसै आंबो केमेरामेन नामा केमेरामेन ब्रा karena sama uang sangka karena hot saya naik macam Dừng lành cho chút cái gì? Biết không có thế nào? Thằng nào?